हेलो लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखादों भिडिअ मानि सायाव नङा होमबा गावरेमानि लाइफस्टाइल जुलि मुसाहारिनि बिथांनि जुलियाथ' दाख्लै जानानै थांबाय नङा होमबा बेवहाय माने बिथांखौ बयबो सिनायखायो नङा होमबा बिथाङा जाबाय सासे स्क्रिप्ट राइटार आरो कमेडियान आरो शर्ट मुभिनि आरोना आरो बिथाङा माने फुल मुभिबो गाबाय आरोना बिथाङा दा बिथांनि बागै आं नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानदों भिडिअखौ नायजोब्बाय जाबाय मा बिथांनि माने बाय'ग्राफिखौ होनो सानदों आरोना बिथाङा सोरजों जुलि जादों आरो बबे जायगायाव जादों आरो मा मावो हासबेन्डआ बेखौ आं लास्टआव बुंगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय होमबासो बुजिगोन। गावरेमानि गुबै मुङा जुलि मुसाहारि। शर्ट मुभि इउट्युब फेसबुक बायदिफोराव बिथांखौ गावरेमा मुंजोंसो बांसिन सिनायनाय जायो नाथाय गुबै मुङा जुलि मुसाहारि। बिथांनि शर्ट मुभि कमेडि खालामनायफोरखौ गोबाङानो मोजां मोनो एबा नायनानै गाहाम नाङो। दा बिथांनि बैसो होननानै बुङोब्ला बिथांनि बैसोआ 23+ जानानै दङ। बिथाङा हिन्दु रिलिजियन आरो कमिउनिटियाबो बड'आनो। आइस कालार गोसोम, हेयार कालार गोसोम। दा बिथाङा सोरजों जुलि जादों होननानै बुङोब्ला रिन्दाव ब्रह्मजों। बिथांनि जुलिया थांनाय 13 फेब्रुवारि 2025 मायथाइयाव गाजा गोमजायै जानानै थाङो। दा गावरेमानि हम टाउन होननानै बुङोब्ला क'क्राझारानो आरो हासबेन्ड एबा रिन्दाव ब्रह्मनि हम टाउन होननानै बुङोब्ला क'क्राझारानो। दा हासबेन्डआ मा मावो होननानै गोबाङानो सोंथि सोङो एबा सोंथि खालामदों मिन्थिनो लुबैदों नङा होमबा। दा बेनि हासबेन्ड एबा रिन्दाव ब्रह्मआ आसाम कामान्ड'आव साख्रि मावो। बेखौनो नोंथांमोननो सर्टलि शेयार खालामनाय जाबाय आरो आङो आफा इसोरनिसिम बेखौ आरज गाबहरोदि बिसोरनि जिउआ जाहाथे मोजाङै मोजां जालाङो एबा मोजाङै मोजां गाजा गोमजायै रायजोखौ सानैजों जालांनो हायो बेखौनो आङो इसोरनिसिम आरज गाबनानै नोंथांमोननो शेयार खालामनाय जाबाय। भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। एसेनोसै गोजोन्थों।